कलासक धर्मपुर गामिनि बिदांस्रि ब्रह्मआ गावनि 3 बोसोर बैसोनि फिसाज्लाजों लोगोसे गोमानानै दं। नंगौ, आथिखालाव जों बांसिन बर' आइजोफोरखौ बहाबा गोमानाय, सोरजोंबा खारफानाय बायदि खोनानो मोनबाय थायो। थिग बेबादिनो बिदांस्रि ब्रह्म मुंनि आइजोआबो गावनि 3 बोसोरनि फिसाज्लाजों बहाबा गोमानानै दं। बाक्सा जिल्ला मुसलपुर थानानि बेन्दोंआव थानाय धर्मपुर गामिनि थुमफ्रु ब्रह्मनि आंगो बिसि बिदांस्रि ब्रह्मआ थांनाय लक्ष्मी फुजानि सिगां सनितपुर जिल्ला दिखियाजुलियाव गावनि बिमा बिफानि न'आव आलासि जानो थांदोंमोन। बे दिननिफ्रायनो बिदांस्रि ब्रह्मआ दिनैसिम गावनि फिसायनि न' फारसे गिदिंनानै फैफिनाखै होननानै खौरां मोननाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव होनाय बिदांस्रि ब्रह्मखौ नुसनबायोब्ला 9954100848 नैबे जानबुं नम्बराव कल खालामनानै फोरमायहरनो थाखाय खावलायदों नखरनि सुबुङा। कलासक धर्मपुर गामिनि बिदांस्रि ब्रह्मआ गावनि 3 बोसोर बैसोनि फिसाज्लाजों लोगोसे गोमानानै दं। नंगौ, आथिखालाव जों बांसिन बर' आइजोफोरखौ बहाबा गोमानाय, सोरजोंबा खारफानाय बायदि खोनानो मोनबाय थायो। थिग बेबादिनो बिदांस्रि ब्रह्म मुंनि आइजोआबो गावनि 3 बोसोरनि फिसाज्लाजों बहाबा गोमानानै दं। बाक्सा जिल्ला मुसलपुर थानानि बेन्दोंआव थानाय धर्मपुर गामिनि थुमफ्रु ब्रह्मनि आंगो बिसि बिदांस्रि ब्रह्मआ थांनाय लक्ष्मी फुजानि सिगां सनितपुर जिल्ला दिखियाजुलियाव गावनि बिमा बिफानि न'आव आलासि जानो थांदोंमोन। बे दिननिफ्रायनो बिदांस्रि ब्रह्मआ दिनैसिम गावनि फिसायनि न' फारसे गिदिंनानै फैफिनाखै होननानै खौरां मोननाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव होनाय बिदांस्रि ब्रह्मखौ नुसनबायोब्ला 9954100848 नैबे जानबुं नम्बराव कल खालामनानै फोरमायहरनो थाखाय खावलायदों नखरनि सुबुङा। कलासक धर्मपुर गामिनि बिदांस्रि ब्रह्मआ गावनि 3 बोसोर बैसोनि फिसाज्लाजों लोगोसे गोमानानै दं। नंगौ, आथिखालाव जों बांसिन बर' आइजोफोरखौ बहाबा गोमानाय, सोरजोंबा खारफानाय बायदि खोनानो मोनबाय थायो। थिग बेबादिनो बिदांस्रि ब्रह्म मुंनि आइजोआबो गावनि 3 बोसोरनि फिसाज्लाजों बहाबा गोमानानै दं। बाक्सा जिल्ला मुसलपुर थानानि बेन्दोंआव थानाय धर्मपुर गामिनि थुमफ्रु ब्रह्मनि आंगो बिसि बिदांस्रि ब्रह्मआ थांनाय लक्ष्मी फुजानि सिगां सनितपुर जिल्ला दिखियाजुलियाव गावनि बिमा बिफानि न'आव आलासि जानो थांदोंमोन। बे दिननिफ्रायनो बिदांस्रि ब्रह्मआ दिनैसिम गावनि फिसायनि न' फारसे गिदिंनानै फैफिनाखै होननानै खौरां मोननाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव होनाय बिदांस्रि ब्रह्मखौ नुसनबायोब्ला 9954100848 नैबे जानबुं नम्बराव कल खालामनानै फोरमायहरनो थाखाय खावलायदों नखरनि सुबुङा।